Hello everyone. गोदान बोसोरनि दिनै हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैदों। गोबां मानसि फैदों गोदान बोसोरनि बोर बिनो थाखाय जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव। गोदान बोसोरनि नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि थावनिया जोबोद समायना जादों। गोबां मानसि फैदों आरो फैबाय थागोन। बै फारसे नै 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि जा केलेन्डार बेखौ फानगासिनो दङ। सिनाखना आनसलिक बाथौ महासभानि जा मायनाव आफादनि गाहायगिरि बिथांमोना 2025 मायथाइनि गोदान केलेन्डारखौ दिहुनदों आरो फानगासिनो दङ। नै गोदान बोसोरनि गोदानै गायजेनदों, मैया गायदों नैबे बिबार बिफांखौ।
बहुत मानसि जागोन दिनै मैयाबो जादोंमोन मानसि बिथांनि बिजनेसा मोजाङै सोलिगासिनो दङ गोदान बोसोरनि गोदान साननाय नै बे समाव नै माइनाव आफानि जा बेगिरि बिथाङा नै दिनैनि समाव गोदान बोसोरनि जा मोनसे फिथा दखान फिथा गला बेखौ होदों बिथाङा फिथा गोराननिया जोंथिं गोरान फिथा होनना बुङो बेखौ बिथाङा सिबिगासिनो दङ जाहोनानै लोंहोनानै रायजो राजाफोरखौ गाहाम अनसायजादों बिथाङा नैबे जादों हिरिमबा बाथौ थानसालि बिनि आफाङावनो आरो बेहाय जिरायग्रा बेखौ लानि नोंथाङा मा साहा होथिंग्रा ना साहा रानग्रा फिथा गुन्दै सालायगासिनो दं बेहाय आरो मा मा मोनगोन बेहाय फिथा गोरानजों लोगोसे फिथा गोरान लावदुम फिथा बेखौबो दिन्थिना होलायनोसै जानानै थिग मोजां मोनदों मानसिफोरा आलादा बायनाय घुगनि दोङो निया बेनिफ्राय जानो हायो थाइथामाव 10 बिथांनि बिजनेसा मोजाङै सोलिगासिनो दङ गोदान बोसोरनि गोदान साननाय